हेल्ल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायनानै लाहरबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम, लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अलाव थुनानै हो। फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरजों एबसुआ मैया सावरायलायदों। 15 मे बुधबारखालि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हानजाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर बि.एल. आहुजाजों मोनसे सावरायलायनाय जानानै थाङो। बे सावरायलायनायाव गुबैयै मुलुगसोलोंसालिनि थासारिजों लोगोसे सोलोंथाइनि माखासे जेंनाफोरखौ बोस्रांनांगौनि सायाव सावरायलायो। एबसुनि आफादगिरि मानगोनां मुस्रि दिपेन बर' बिथांनि दैदेननाय मोनसे हानजाया मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर बिथांजों सावरायलायनानै माखासे दाबिफोरखौ दैखांबोदों होननानै एबसुनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथाङा फोरमायदों। दैखांनाय दाबिफोरा जाबाय गुबुन बोसोरफोराव आनजाद खुंनाय, आनजादनि फिथाइ फोसावनाय बेले-बेजे एबा गोबाव जानाय बायदि बे बारनिफ्राय जाया, लोगोसे सम मथे मार्कशीट मोनैखौ जाहाथे देग्लायनिफ्राय मोनहोयो बेनि राहा लामा लानांगौ। नैथि दाबि मथे सिलेबासफोरखौ ओरैबादि बानायो जाहाथे बेनि रेफारेन्स बिजाब एबा टेक्सटबुकफोरखौ गोरलैयैनो मोननो हायो। थामथि दाबि महरै मुलुगसोलोंसालिया गोदान बिफान जेरै बेंगलि, नेपाली, हिन्दी बिफानजों लोगोसे प्रफेशनेल कर्स जेरै एमएसडब्लिउ, फिजिकेल इडुकेसन, सशियल'जि, मास कमिउनिकेसन एन्ड जार्नेलिज्म आरो बायदि बिफानफोरखौ जागायनांगौ। ब्रैथि दाबि महरै टिचिं आरो नन टिचिंआव 70% बिटिआर ओनसोलनि लकेल इन्टारेस्टखौ नायनानै उननि समफोराव साख्रिनि थिसनथाइ होनांगौ। बाथियाव बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङै मुंख्लंफोरनि थैनि बिहोमायाव मोननो हानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव थांनाय समाव जेरैबादि बेले-बेजे थासारिजों बारलांबाय, जाहाथे दानि गोदान भाइस चेन्सेलरआ टीम बड'लेण्ड इउनिभारसिटि महरै खौसेयै सामलायलांनांगौ। सिगाङाव मख'बोनाय दाबिफोरजों लोगोसे एबसु आरो बड'लेण्ड इउनिभारसिटि प्लेसमेन्ट सेलआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियावनो जहै 15 जुननि उननिफ्राय सिभिल सार्भिस आरो गुबुन आनजादनि थाखाय अरायथा अरियेन्टेसन सेन्टारखौबो जागायनाय जासिगोन होननानै एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा बुंथियो। मख'नो गोनांदि बे सावरायलायनायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे क'क्राझार जिल्ला एबसु, बड'लेण्ड इउनिभारसिटि इउनिट एबसु आरो बड'लेण्ड इउनिभारसिटि फरायसा गौथुमाबो जहै बाहागो लायो। हमगार्ड आरो एसपिअ'फोरनि थाखाय मोजां खौरां। गोजौ बिजिरसालिया हमगार्ड आरो एसपिअ थामहिनबा स्पेशेल पुलिस अफिसारफोरनि थाखाय गेदेर राय फोसावदों। साख्रिनिफ्राय दानजानाय सा 700 हमगार्ड आरो एसपिअ'फोरनि थाखाय गुवाहाटि बिजिरसालिया मोनसे गेदेर राय फोसावदों। साख्रिनिफ्राय दानजानाय हमगार्ड आरो एसपिअ'फोरखौ फिन साख्रियाव थिसनफिननो सानफिननो थाखाय सरकारखौ बिथोन होदों गोजौ बिजिरसालिया। गोजौ बिजिरसालिया आसाम इन्डास्ट्रियेल सिकिउरिटि फर्सनि मासियाव थिसनथाइ होनांगौनि थाखाय राय होदों। मख'जाथावदि गोलाव सम एसपिअ महरै खामानि मावबोनानै हरखाबै साख्रि गोमानायाव हालाय-हाफाय जानांदोंमोन। जाउनाव गोबां समाव सरकारनि हेंथायै गावसोरनि साख्रिखौ मोनफिननांगौनि थाखाय सोमावसारदोंमोन। जोबथारनायाव साख्रिनिफ्राय बोखारजानाय सा 700 एसपिअ'फोरा गोजौ बिजिरसालिनिफ्राय सुंथानाय रायखौ मोननो हाबाय। समाज सिबियारि बिरुबाला राभानि जिउमानि गोजोननि थाखाय आर'ज गाबदों। क'क्राझार सहरनि महात्मा गान्धी गथ'सा पार्कआव बे हाबाफारिखौ मिरु इउपिपिएलनि आइजो गांखंआ खुंदों। थांनाय 13 मे खालारखालि समाज सिबियारि बिरुबाला राभाया रुंसारि जालांदोंमोन। बिरुबाला राभाया समाजनिफ्राय खोमसि फोथायनाय, दायना-दायनि फोथायनायखौ गैया खालामनांगौनि थाखाय गोलाव समनिफ्रायनो खामानि मावबोदोंमोन। मोनसे समाव बिरुबाला राभाया गावबो दायनि सन्देह खालामनानै गावनि आंगो गामियावनो बुथारजानो नागिरनायनिफ्राय खुनुरोखोमै बारग'नानै गावबादि समाजाव सैनांनाय सुबुंफोरखौ रैखा खालामनो आरो समाजनिफ्राय खोमसि फोथायनायखौ बोखारनो थाखाय खामानि मावदोंमोन, जायनि थाखाय भारत सरकारा बिथांनो पद्मश्री बान्थाखौ 2021 इं मायथाइयाव गथायदोंमोन। लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाजोंबो मान बावदोंमोन। बिथां बिरुबाला राभाया थांनाय 13 मेआव रुंसारि जालांनायाव समाजाव सुख'हायै खहा जानानै थालांबाय। बिथांनि जिउमानि गोजोननि थाखायनो मैया इउपिपिएलनि मिरु आइजो गांखंआ आलारि बाथि सावनानै आर'ज गाबनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियावनो मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारियाबो बाहागो लायो। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'बाय। गोजोन्थों।